खुलुमबाय लोगोफोर आं लक्ष्मण नों आरो रिना रिनाया दा मा रिनाया बिराद हेपि दा जोंना एक्चुअली टार्म्स एंड कंडीशन यूट्यूबाव जिमान नांगोन ना बेफोरखौ जों फुलफिल आप खालामबाय एसे खस्थ' नांगोन मेहनत नांगोन नोंथांमोननिबो सापर्ट नांगोन नोंथांमोना गाज्रि नांगौ गाहाम नांगौ किसुमाना डिसलाइक खालामनानैबो जोंनि भिडिअखौ नायनायनि धन्यबाद नोंथांमोननि बोलोआव जोङो एसे फैसा मोनसिगोन फैसा मोनां जादों आरो 110% 100आव जुदि 150% होबा जिमान पार्सेन्ट होयो माने जों कनफार्मलि फैसा मोनसिगोन जेब्ला फैसा मोननाय टाइम बेयावसो भिडिअ बनायलियानो बेयो आं गोसो गैलिया आंनाव टाइम गैलिया आं खालामलिया भिडिअ बेसेबां बनायबाय थानो ना फैसा मोननाय टाइमावसो खालामलियानो तो नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना जुदि सापर्ट होबाय थाबा गेजेर बिदिनो फैबाय थागोन नङा होमबा खालामबाय थागोन स' मा ब्लग यार हिन्दी चेनेलफोरावबो ब्लग नुयो बेफोरखौबो नायनानै बाय मटिभेट जा माबायदि ब्लग माने एन्टारटेनमेन्ट आरो जोंनियाथ' ब्लग बनायनाय टारगेटबो नङामोन जों गावसोर नायनो कारनेल' बाराय बुरै जिथु बुदलायनाय सौदलायनाय बेफोरखौ आपल'ड खालामना सेभ खालामना दोननो कारणे आपल'ड खालामदोंमोन सिगांनो बुंखानाय बाथ्रा आरो दाबो रिपिट बुंफिनबाय थ' बे नायनो कारणे सेभ खालामना लाखिनाय भिडिअ बेयावनो नोंथांमोना नायनानै जोंखौ सापर्ट खालामबाय एसे गोजौ थिखांबाय बहुत धन्यबाद एगेन आरो आं मोनसे बुंनि नै आं दा सासे हिन्जाव मानसि ना आं हिन्जाव मानसि गासैबो जेसेबां जोंनि बर' हिन्जावफोर दोङो जाय हाउस वाइफ दा न'आवनो थायो आं बिसोरखौ बुङो जे इउटुब चेनेलखौ ना दाबो खुलिना लानो हायो बयबो खुलिनो हायो जों हिन्जाव मानसिफोरा बांद्राय जेबो देखायनो हाया जेरै न'नि संनाय खुरनाय बा गथ' गथाय नायनाय जों बेफोरखौल' देखायनो हागोन बेफोरखौनो बुङो ब्लग मानसिफोरा जोंनि बर'फोरा दाबो ब्लगाबो दाबो बारा डेभलप जायाखै ब्लगखौ नाया रावबो जोंनि बर'फोरनो खालि एन्टारटेन नांगो बाथिबा धमाका नांगो मायबा नांगो माने स्पाइसि नांगो एकदम माने एन्टारटेन बेफोरल' नांगो थ' सानसे समाव बेबायदि फैगोन ब्लगखौबो मानसिफोरा बहुत नायनाय जागोन आरो जोंनियाव दाबो फैयाखै दसन ब्लगा नै हिन्दीफोरनावसो ब्लगा मिलियन भिउअर जालाङो जोंना मिलियन मानसियानो गैया ना मिलियन मानसि दोङो खिन्थु सबनियावबो मबाइल गैया ना मेन कारना आरो मिलियन थानायनि उनावबो मबाइल गैया मबाइलनि कारणे नाया आरो गासैनियावबो मबाइल थानायनि उनावबो किसुमान जायगाफोराव माने दाबो लासे नेटवर्क मोनहैयाखै नेटवर्क मोनैनि कारनाव मबाइल थाबाबो नायनो हाया बा नेटवर्कनि प्रब्लेमनि थाखाय आरो मेन जोंनिफोरा सोरबा रिचार्ज सोनो हायाबा सोरनियाबा नेटवर्क गैया बेफोरनि थाखायनो आरो सोरनाबा मबाइल गैया बेफोरनि थाखायनो रावबो होप गारनाङा बयबो गावनि जि दा खामानि मावगासिनो जोङो बेखौ कन्टिनिउ लाखि माने सानसे समाव जोंनि बर' समाजा ओरैबायदि जागोन जे ब्लगखौबो बयबो नायनाय जागोन आरो जोंनि बर'फोरानो एसे डेभलप होलांबाय थादोंथ' बयबो जायनि जि स्किम सोरनियाबा ब्लग सोरनियाबा डान्स सोरनियाबा माबा एडुकेसन जाय नायखायो डान्स बेफोरखौ दा नायखायो बाट ब्लगखौल' मानसिफोरा एसे खम नायो आरो थ' बेखौनो बुङो आरो हिन्जावफोरखौ जायफोरा चेनेल खुलिनो नागिरदों बिसोरबो खुलिनो हायो जोंनि बर' हिन्जावफोराबो जे संनाय खुरनाय बेफोरखौनो देखायनो हायो जेरै नै हिन्दी मानसिफोरा मा देखायो संनाय खुरनायखौ फुंनिफ्राय मोनायावलासे संनाय न' लिरनाय जोंनिफोरखौ न' लिरनायखौ देखायासो थेवबो जोंनिफोरा बुङोसो मा भिडिअ बिलायनानै ओंखाम संनाय आरो गथ'फोरखौ नायनायखौ देखायबानो जोंनि बर'फोरा बुङो मा भिडिअ बिलायनानै बाट नै हिन्दी मानसिफोरा संनायखौबो खिथिगोन न' सिबनायखौबो खिथिगोन हि सुनायखौबो खिथिगोन माने बेनो आरो न' बेखौनो बुङो सानसे समाव जोंनाबो डेभलप जागोन जोंनि ब्लगफोरखौबो नायगोन थ' जायफोरा ब्लग खालामबाय दङ दा जोंना भिउअर्स गैया जोङो भिउअर्स फैनो हानानै चेनेलखौ ब्लग दोननाङा कन्टिनिउ लाखिबाय था उनाव बेफोरनो गावनो साक्सेस जालांबाय थागोन बा गावनो भिउअर्स जाजोबलांबाय थागोन बेनो आरो बुङो आरो ना आरो बेनो आरो आं गावनो सानो आरो आंबो न'आव जबाय थानो आं माने मा बाहेरायाव थांनानै आं खामानि मावनो लुगैया आं न'आवनो थाबाय थानो लुगैयो आरो जे न'आवनो थायै आं माने ओरैबायदि खामानि मावगोन जे आंनि रावबो बस थाया रावबो सोरबा गोदोर थाया आं रावनिबो आन्दाराव खामानि मावा आं बेफोरबायदि आरो ना जोंनि हिन्जावफोरनि थाखाय ना सबसे बेस्ट बा इउटुबानो ना बस दोङो ना सोरबा खर' गोदोर दोङो ना सोरबा रावबो गैया गावनो बनाय गावनो बस गावनो ए टु जेड गावनो एडिट खाम गावनो डाइरेक्टर जा गावनो पाब्लिसिटि खाम गावनो फैसा कामाय रावबो नोंखौ जेबो खालामनो हाया आरो मालाबाबो इउटुब खुलिनायनि सिगाङावनो जाहाथे उनाव प्रब्लेम जाया बेखायनो इउटुबनि टार्म्स एन्ड कन्डिशनखौ फार्स्ट टाइम फरायग्रोना लाइक स्टाडि खालाम रिभाइज खालाम बा इउटुब माबायदि खालामनांगौ माबायदि खालामना सोरबा गोरों मानसिनाव सों बा जोंफोरबो दोङो जोंफोरनियावबो एसे एनै बाय नलेज दं इउटुबनि बिखय बा टार्म्स एन्ड कन्डिशनाव इउटुब टार्म्स एन्ड कन्डिशनाव थांनाबो स्टाडि खालामनो हायो फरायनो हायो फरायनायनि उनावसो इउटुबखौ खुलियो जाहाथे इउटुब खुलिनायनि उनाव कपिराइट गोलैया बा चेनेलफोरा बेन जाया बेफोरखौ ध्यान लाखिनानै आरो मा बुंनो
गेजेर गेजेर हप्तायाव मोनथाम भिडिअ लामनो कारणे नोंथांमोननि कारणे आङो हास्थायथारगोन जाय मानसिया डिसलाइक खालामनो हासिगोन ओरैबायदि थुनो हायो बिथांमोननि कारनेबो बहुत जोंनि रोजा साबायखर मानोना नोंथांमोना डिसलाइक खालामनायनि लोगोआवनो दसेबाबो जोंनि भिडिअखौ नायना थाङो बाय नांलायनाय बुदलायनायखौ नायना थाङो बेनिखायनो एसे धन्यबाद जों रावखौबो गाज्रि मोना गाज्रि बुंबाबो मोजां बुंबाबो खिन्थु जाय मानसिया एसे बाराद्राय गाज्रि कमेन्ट खालाम बिसोरनि कमेन्टखौ जों डिलीट खालाम कारनि सेस्था खालाम मानोना जोंफोरा मालाबाबो गाज्रि बाथ्रा बुंफ्लाङा बा गाज्रि बुंनो कारणे जों रावखौबो सोलोङा बा जानि न'खराव जानि इउटिउबाव जिमान चेनेलाव मेम्बार दोङो थ' बिथांमोनखौबो जोङो गाज्रि सोलोंनो कारणे सापर्ट होआ बेखायनो जोंनि भिडिअ माबाफोर कमेन्ट गाज्रि फायफ्लांबा जोङो डिलीट खालामनानै होयो बेनि कारणे जाय कमेन्ट खालामो गाज्रि बिथांमोननिसिमबो निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोननि कमेन्टखौ जों डिलीट खालामनायनि कारणे आरो खायफा मानसि ओरैबो दोङो जे बे गाज्रि कमेन्टखौ नुनानै माने बिखौ बुजायना गालाङा माने बिनि सायावसो आरो इसोरो माने बादलुनो खालामो ओंखायनो माने सासेनि लोगोनो सानै साथाम बेबायदिनो गाज्रि जालाङो आरोना ओंखायनो जोङो डिलीट खालामनो गोनां जायो आगोलनो बुंखाबाय जे आपेलखौ जुदि 10टा बायना दोनोबा आपेलाव जुदि थाइसे आपेल गाज्रि थायोबा गासैबो सेवलाङो बेबायदिनो जोंनि टुक्रियाव जुदि गाज्रि माबाफोर आपेल फायफ्लांबा जों हमनानै रिखांना गारहरखायो बिनि कारणे निमाहा बिनाय थाबाय अगेन और बहुत धन्यवाद थैंक यू वन्स अगेन जों फैसा मोनसिगोन फैसा मोनबा नोंथांमोननि माने जोंनि हारिनि जायफोरा एकदम गैथ्रा जेबो जाय माने जिग्लाब जिथाब गानना थायो गोलैना थायो जायनियाव बायनो कारणे फैसा गैया 100% जों होनाया मानोना जोंथ' बहुत गेदेर मानसि नङा जों कमसे कम 1% होनो कारणे नाजागोन आरो थ' बेबायदिनो जोंफोरखौ सापर्ट खालामबाय था गेजेर गेजेर सापर्ट खालामा नोंथांमोननि सायावसो नङा होमबा आं नोंथांमोनखौ बुंनो बाया जे आंखौ सापर्ट खालामना गोसो दंबा सापर्ट खालामगोन गोसो गैयाबा सापर्ट खालामा नङा होमबा थ' बेबायदि नोंथांमोननि गोसो दंबा सापर्ट खालामजायो गोसो गैयाबा सापर्ट नोंथांमोननि बाथ्रा थ' बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ जों दोनथ'लायनि हप्तायाव 3 टाइम्स जों फैनो कारनि सेस्था खालामगोन थ' लास्टाव एसेनोसै बर' लक्ष्मण बर' आरो रिना बर' नोंथांमोननिफ्राय बिदाय लालायनोसै दिनैनि कारणे जय बर' हारिनि जय गोजोन्थों फैसा मोनसिगोन फैसा दानो मोनदों आरो सानैसो न'थियाव